नायनोबा लंथं नायनो लुगैदोंबा लेंहरजोबो। खोनाबायना नोंसोरो जोंनि बर' सिख्लाफोरा मा बुंदों खुगानिफ्राय मा राव ओंखारदों आरो भाई हस्टेलाव फरायनो थांदों स्कुलाव मोजां फरायनो थांदों मोजां जानानै फै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव खुगानिफ्राय गाज्रि राव दिहुननो मा गोनांथि दङ हा ओरैबायदि गाज्रि राव ओंखारदों बर' सिख्लाफोरनि खुगायाव माने बिमा बिफा सिनाय रोंला मानसि गिदिर उन्दै सनमान रोंला मान सनमान बुजिला हा बेफोरनो माने फरायनो थांनाय बा माबानाय जाहैबाय नामा ना मास्टारफोरा बेफोरबायदि रावखौ बुंनो सोलोंदो सिस्टारमोननिसिम बुंलाय ओरैबायदि गाज्रि आं दा मोनसे आपडेट लानानै फैलायबाय बेफोरनि थाखायनो मोनसेल' नङा मोननैखौनो लाना फैदों आङो फुजा मेलायाव ओरैबायदि गाज्रि देखायदों क्लिपाव नुखादो दा नायलांबाय था फुल भिडिअखौ स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरग्रोबाय दा होलांग्रोनोसै फार्स्टआवनो guys beda buan gaya naयसो नुबायना बेफोरबायदिना जोंनि बर' सिख्लाफोरा मोजां जागोन दे गिदिर गोलाव जागोन बेफोरबायदि रावखौ बुंनानै बेफोरबायदि रावखौ बाहायनानै लाइफआव गिदिर गोलाव जानो हागोन गाज्रि मोनगोन बुंबा जों बुंबा गाज्रि मोनो बेनिखायनो गोबां बाथ्राखौ बुंनो थाखाय जोंनि गोसोआवनो थायो आरोना जाखिनि हायो जों बेखौ सिम्पली सर्टयै बुंनो हायो दोंबावसो भिडिअ गोलाव भिडिअ दङ आं होआखैसो मानो होनबा गाज्रि बुंनाय एथ' गाज्रि खुगानिफ्राय राव जोंनि लंथंखौ नायफाय जोंनि बेफोरबायदि प्राइभेटखौ नायफायनो माने लाइभ फैनानै फेसबुकनि गेजेरजों मा जाबावगोन जोंनि बर' सिख्लाफोरखौ गासैबोथ' नङा गासैखौबो बुङाखै माने जायखिनि दङ बेखौनो बुंदो माने सिम्पली बिसोरो गावनि सनमानाथ' थांखाबाय माने गावनि बिमा बिफानि गावनि फेमिलिनि सनमानखौ लाखिनो रोंला ओरैबायदि डेन्जार जाजोब्बाय बिसोरो उन्दैनिफ्राय गिदिरनिफ्राय दा बिसोरो बेफोरबायदिनो देखायलांबाय थागोन माने जाफुनाय गिदिरखौ सनमान रोङा उन्दै देरफुनायफोरखौबो बेफोरबायदिनो सोलोंलांगोन फेसबुकनि गेजेरजों लाइभ खालामनानै शेयार खालामनानै दा बुंदोना बिसोरो बेफोरबायदि नायनोफाय माबा माबि बेफोरबायदि लेथ्रा बाथ्रा बुंदो सोरबाफोर जुदि गाज्रि आखुनि मानसिया बिसोरनि हस्टेलाव थांनानै हस्टेलावथ' सिख्लाफोर थायो सेंग्राफोरबो एक्सट्रा थायो बेफोरबायदिनो थांलाबायनानै माबा मोनसे खालामहैयोबा गावनि जि डिटेल्सखौ बुंलायलायदों माबा मोनसे खालामहैयोबा खैफोदाव गोलैबा मा जानांगौ जाखो बेफोरबायदि गाज्रि बाथ्राखौ गावनि खुगानिफ्राय शेयार खालामनो नाङा मालाबाबो डिटेल्सखौ शेयार खालामनो नाङा मालाबाबो खैफोदा मालाबा समाव नुजाफैगोन बेखौ नोंथांमोना मोनथिना मोना मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया बेनिखायनो मोनसे मोजां रादाय लानानै संसारखौ जानो नांगौ बेफोरबायदि गाज्रि गावबो बेफोरबायदि खालामो बिमा बिफानि मान सनमानखौ बेफोरबायदि थांहोयो मा जानांगौ जाखो हा बुजिदो एसे सिख्लाफोर आंनि भिडिअ बानायनायखौ रायदो साननाङा आङो जास्ट नोंथांमोननिसिम मोनसे केयार हिसाबैसो भिडिअ बानायनाय जादों आरोना नोंसोरनि मटिभेसन हिसाबैसो आं भिडिअखौ बानायनाय जादों दा बेफोरबायदि जायो माने दुर्गा फुजानो सरि राज फुजा बियो मेलायाव माने ओरैबायदि देखायदों माने लोंना लादों आरोना सेंग्रायाबो सिख्लायाबो लोंना लानानै ओरैबायदि देखायदों नुनायासो लाजियो बिसोर देखायनाया लाजियाखै बेफोरबायदि जायो मानसिफोरा जि केमेरा खेबना लादों बेखौ जुदि फेसबुकआवथ' अलरेडि शेयार जाखाबाय बियो बेनिफ्राय बिमा बिफायाबोथ' मबाइल सलायो आजिखालिनि जुगाव बिमा बिफाया नायदोबा गावनो लाजिगोना लाजिया बेफोरबायदि भिडिअखौ बिमा बिफानि सिगाङाव देखायनानै हा ना बिसोरनि बिमा बिफायानो बेफोरबायदि लाइ होदों जे आंनि फिसालाफोरा बेफोरबायदि माबायाव प्राइभेट माबायाव थांथों होननानै एसे लाजिनो सोलोंलाय बिनानाव बिब'मोन एसे बुजिदो गासैबो माने उन्दै गिदिरखौ एसे सनमान होनो रोंदो आरोना बुंनांगौ जेबो गैया नोंसोरनि लाइफआ नोंसोर जोंनि लाइफआ जों नाथाय जोंनि बुंनायाव गाज्रि मोननो नाङा माने एसे सेफै सलाय नोंसोरनि थाखायनो मोजां नोंसोरनि थाखायनो मालाबा समाव
खैफोदबो गोलैनो हागौ बेनिखायनो एसे मोजाङै साननानै नोंथांमोना माबा खालामग्रा खालाम आरोना बेफोरबायदि जायो। नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुआनो गैयामोन। बेसेबां ओमफ्राय 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुआलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो। नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुआलाय गैयामोन। बेसेबां ओमफ्राय 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुआलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो। नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुआलाय गैयामोन। बेसेबां ओमफ्राय 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुआलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो। नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुआलाय गैयामोन। बेसेबां ओमफ्राय 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुआलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो। बुंनांगौ जेबो गैया आङो बुंथ'लायला सिस्टारमोनखौ डिटेल्सखौबो आं बुंथ'लायला बबेनिमोन बबे सिख्लाया मा हस्टेलाव थायोमोन बेफोरखौ आं बुंनांगौ जेबो गैला माने मोनथिनो बाखि गैया आरोना मानसिफोरा ससियेल मिडियाआव होदो जाहाथे मोनथिनो रावबो बाखि गैया बबेनिमोन बबे गामिनिमोन बेनिखायनो आङो डिटेल्सखौ बुंथ'नो हालायलायला बेखिनियानोसै आरोना नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो मोजां कमेन्ट हरदो नोंथांमोन गाज्रि हरनाङा सिख्लाफोरखौबो जे जानला मोनला रायाबानो जाबाय नोंथांमोना मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय बेफोरनि बागै बुंबाबो जे बाथ्रा लाखाया आरोना खोनाबाय थायो नोंथांमोनानो माने हिन्जाव लाइमोन सेंग्रा सिख्लाल' नङा आजिखालिनि जुगाव बिमा बिफाफोराबो देखायगासिनो बेफोरबायदि जाथायखौ अब्ला लाइमोनफोरखौबो जों मा बुंनो बेफोरबायदि जायो आरोना बेनिखायनो बिमा बिफाफोराबो नायनांगौ भिडिअखौ आंनि हिसाबाव सेयार खालामनांगौ भिडिअखौ बेफोरबायदि बिमा बिफानो सेयार खालामना होनांगौ जाय लाइमोनफोरा बेफोरबायदि गाज्रि राव बाहायदो गाज्रि लाइफआव बेफोरबायदि प्राइभेट भिडिअखौ देखायहरदों बिमा बिफानो सेयार खालामनांगौ नुनानै गावनि फिसाजोफोरखौ एसे दगदा होनाय एबा उन्दै जाखांनायफोरखौ एसे मोजां लामाथिं लांहोनाय ना दे बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बाय बाय।